खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 फेब्रुवारि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबाव समनि थांखि लानाया जाफुंसारनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। नोंथाङा गोबां रांखावरि मोननायनि आसा दं, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। मिथुन राशि। गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन, रावनिबो खोथा बाथ्रा खोनासंनो गोसो जानाय नङा। कर्कट राशि। साननाय बादि खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा, असान्थिजोंनो जानो लोंनो सुख गैयै जागोन। सिंह राशि। नखरनि खामानियावनो नांथाबना थानांनो हागौ, नोंथाङा देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। कन्या राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। तुला राशि। रांखावरिनि आंखालाव गोबां जिंगा सिनांनो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांना गिखांबाय थागोन, गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। धनु राशि। गोरोन्थि बुजिलायनायावनो गावनि आंगोजों नागारलायनो हागौ, गोबां दुखु जारला सहायनांगोन। मकर राशि। गोबां धोन दौलत आरजिना लानो हागोन, थाबथाना थानाय जेंनाफ्रा जोबस्रांलांगोन। कुम्भ राशि। समाजनि मोजां हाबा मावना बान्था मोननो हागौ, नोंथाङा बयजोंबो सनमान होजागोन। मीन राशि। हरखाब गिदिर जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सानस्लाब मोनै दुखुआ साग्लोबसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।